खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे भिडिअ लाबोदों बिटिआर इनफर्स रिटेस्ट होननायावहाय थांनो देखादों आंखि मा रायजो राजाफ्रा सोरनो भट होगोन थारैनो सोरनो होमारगोन बे जोंनि गेजेराव मोनसे कनफिउजन जागासिनो दं दिनै आं नोंथांमोननि गेजेराव बे भिडिअनि गेजेरजों स्पष्ट खालामनानै होगोन थारैनो रायजो राजाफ्रा बिपिएफनो होमारगोन ना इउपिपिएलनो होमारगोन बिपिएफनो होगोनबा मानि थाखाय होगोन आरो इउपिपिएलनो होनोबा मानि थाखाय होगोन आं बे बाथ्राखौ जों नोंथांमोनजों स्पष्ट रायलायगोन जे नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायनो हागोन बुजिनो जुदि लुबैयोब्ला आरो जे नोंथांमोना जुदि गोसो आरो जुदि नोंथांमोना जुदि मोनथिखायोबा स्किप खालामनो थांनो हागोन बे आरो नोंथांमोना नायबानो जाबाय 3 तारिखआव बिपिएफ भार्सेस इउपिपिएल भार्सेस बिपिएफ नोंथांमोना नायो थांनाय समाव जेब्लानाखि एमपि गेलेदोंमोन बे एमपि गेलेनायाव नब सरनियानि देरहादों नङा होमबा थांनाय 14 ना मायाव 19 नङाब्ला बावबाय आं बारा गोनांथि माबा जाबाय बावहाय इउजि ब्रह्मआ सेकेन्ड पजिशनाव थादोंमोन नाथाय मामोन इउजि ब्रह्मआ एगेन्स्ट पार्टिमोन एबा सरकाराव गैयामोन अनलि सिंगोलै गेलेदों बे समाव बिपिएफआ दंमोन सरकाराव थेवब्लाबो बिथांमोना थार्ड पजिशनावसो थादों दा बेखौ सिन्था खालामनानै नायोब्ला 2 तारिखआव नोङो इउपिपिएलआव गोबां मानसिफ्रा जइन जाबाय रावबो नंखाय नङा थार बाथ्रा जाय बिथांमोना जइन जादों बिथांमोना दिनै मिडियायाव स्टेटमेन्ट होदों नोंथांमोना नायदो बिथांमोना दिनै स्टेटमेन्ट होदों दिनै जेनेबा बिएसइउ ना मा होनना बुङो बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियन नामा बेनि दैदेनगिरिफोर गोबां दिनै हाबबाय बिपिएफनि प्राइमारिनिनो अबेबा ब्लक्सनिनो बिथांमोना दिनै हाबबाय नाथाय बिनि गेजेरावब्लाबो जों मोनथिखायो रायजो राजाफ्रा पाब्लिकफ्रा सोलोंथायो रायजो राजाफोरा मानि थाखाय सोलोंथागोन बिथांमोननो नांगौ एसेनि सहाय मालाबा एसे लोमजानायाव 10 थाखा मोननाय 1 थाखा मोननाय मालाबा रेशन कार्ड मोननाय मालाबा बोराय पेन्सन मोननाय बुरि पेन्सन मोननाय मालाबा रेन्डि पेन्सन मोननाय रान्दिफोरनि आरो रान्दिफोर उइड' पेन्सन मोननाय हाबा जाहोसान थानाय सिख्ला मानसिफोर बुरैनानै थानाय बिथांमोननि थाखाय माने सुबिदा खालामनाय बुहुत माखासे फिसाजो स्किम जेरै लाख कोटि बायद' आसनि खालामदों नङा होमबा लोगोसे सेल्फ हेल्प ग्रुपनो दा 25,000 चेक होगासिनो दङ मोनबायबो माखासे माने ग्रुपआ मोनबाय माखासे ग्रुपआ दिनैसिम मोनथ'वाखै प्रसेसआव दङ बेजों लोगोसेनो दिनै नोंथांमोना नाय गोबां पिएमएवाइजि न' लुनानै होगासिनो दङ बेफोरखौ नाय आरो लामा दालां दिनै गोबां जायगायाव जाबाय आरो गोबां जायगायाव बाखि दंबावो बेफोरखौ नाय आरो दिनै नोङो 1 लाखनि बारा मानसिफोर दिनै हानि पाट्टा होबाय बेखौ नाय बै समाव नोङो 15 बोसोरावसो जों 15,000 मावदोंब्ला बे बाथ्राखौ नोंथांमोना सिन्था खालामदो 2 तारिखआव 4 बोसोरावनो बे इसेबां माने 1 लाखनि बारा हानि पाट्टा होबाय आरो मिशन बैसोमुथि अनलाइन प्रसेस खालामबाय आरो मिशन माने बैसोमुथियावबो दिनै सुबुंफ्रा मिन्थिनानै एप्लाइ खालामनो थांबाय अब्ला नोंथांमोना नायदो अब्ला सरकारा दिनै इउपिपिएल गभर्नमेन्टआ मा मावगासिनो दङ मोजांखौ मावदों आल्टिमेटलि मोजांखौ मावदों बेनिखायनो रायजोफ्रा सोरनाव इउपिपिएल गभर्नमेन्टजों दङ इउपिपिएल गभर्नमेन्ट थानायखाय बिथांमोना जोङो फिल खालामनो हायो कि रायजो राजाफ्रा दिनैसिम इउपिपिएल गभर्नमेन्टखौ मोजां मोनखायो मोजां मोननानै दं आरो बिथांमोना इउपिपिएलनो भट होगोन जों बेखौ मोनदांनो हायो आरो अब्ला नोंथांमोना कनफिउज जानो नाङा 2 तारिखआव बा सोर देरहागोन इउपिपिएलआ देरहागोन मानोना इउपिपिएलआव दिनै सोर दंफाबावो बिजेपि दंफायो बिजेपिनि जेसेबां दैदेनगिरिफोर दं बिथांमोननो दैदेनगिरिफ्रा दिनै इउपिपिएलआव भट होगोन बेजों लोगोसे एजिपि दं असम मा होनना बुङो गणजाति परिषद ना मा होनना बुङो एजिपिनिया मैदेरा बिथांमोन दङ आरो बिथांमोननि दैदेनगिरिफ्राबो दिनै सोरनो होगोन इउपिपिएलनो होगोन स' मालाय बिथांमोना एलायन्सजोंसो रानलायबाय दिनै दरं उदालखौ बिजेपिनो हगारबाय आरो दिनै क'क्राझारखौहाय मानो हगारहो इउपिपिएलनो हगारबाय अब्ला आल्टिमेटलि सोर देरहागोन इउपिपिएलआ देरहागोन बेखौ जों फिल खालामनो हायो 2 तारिखआव दिनै आं नोंथांमोननि गेजेराव आंनि मोन्दांथिखौ बुंदों दै आङो माने आं जि फिल खालामना नायदों आं दा जाय फिल्डआव आं दा हाबदों आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव बे बाथ्राखौसो बुंदों नोंथांमोननो थाखाय सोरबा दुखु मोननो नाङा खिन्थु आंनि जेनाखि मोनथिनाय आरो नोंथांमोना जेनेबा गोबां साख्रिआवलाफोर दङ बिथां साख्रिआवलाफोर सरकारनि मानसिफोर जायफोर साख्रि मावदों बिटिसि आन्डार बिटिसिआवहाय बा आउट अफ बिथांमोना साख्रिआवला हिसाबै सरकारजों थाखागोन बांसिनानो 100 आव 100 थायाबाबो 100 आव 80% माने साख्रिआवला बिथांमोना दिनै सरकारजों थाखागोन अब्ला 20% आल'सो दस्रायाव थागोन अब्ला बेनिफ्राय जों फिल खालामनो हायो कि
UPPL जेरैबाबो जित जागोन बेखौ जों फिल खालामनो हायो आरोखि बेखौ नोंथांमोननि गेजेराव बुंनाय जाबाय लोगोफोर थेंक इउ